खुलुमबाय जों भेरगाव जिल्ला क्रियान्थानिफ्राय आसाम फुटबल एसोसिएशननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों। अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट एफ जननि गेलेनाय बे इन्टार डिस्ट्रिक्ट खेलखौ जोंखौ डिमाकुसि स्टेडियामाव खुंनो थाखाय खाबु होनायनि थाखाय आसाम फुटबल एसोसिएशननि बिबानगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। दा जोङो हानायखिनाखौ प्रस्तुति सलायबाय थादों। बेनि गेजेरावनो जों मोनसे खोथाखौ जों रायजो राजानो जों मिथिहोनो नागिरदों। बेनो जाहैबाय जों खेलखौ मोनाबिलिनि समनिफ्राय स्टार्ट खालामनाय जागोन। नाइटआव जाजोबगोन गासिबो खेला। सानफ्रामबो मोननै मेट्च जागोन। दा गिबियावनो गेलेगोन उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो लखिमपुर डिस्ट्रिक्ट, मंगलदै डिस्ट्रिक्ट। गतिके बे मोननै खेलखौ बेखावगिरि महरै जों बिटिआरनि इएम मानगोनां दावबायसा बर' बिथांखौ लिंनाय जादों। बिथाङा बेखावगोन आरो बेनि उनाव गासै टीमफोरखौ बरायनाय स्पिच लाखिगोन मानगोनां आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिथां मुस्रि बिस्वजित दैमारि बिथाङा। आरो बेनि सिगाङाव जों गाजा गोमजायै मोसानाय हाबाफारि मोननैसो लाखिदों। आरो जोंनि ओनसोलनि गासै दल संगठन रायजो राजाया जोंखौ जिहेतु सहाय सहयोग खालामदों, बिथांमोनखौबो जों आलासि महरै जों हांख्रायनाय जादों। बिथांमोननि सहाय सहयोगावनो जिहेतु जों खेलखौ बेयाव डिमाकुसि स्टेडियामाव 4 तारिखे नभेम्बरनि 4 तारिखे जानो गोनां खेलखौ 7 तारिखसिम फोजोबनायाव डिमाकुसि ओनसोल बाखि रायजो राजानि सहाय सहयोग मोननानै जिहेतु जों फोजोबस्रांनो नागिरदों। आं बेनि थाखाय जों डिमाकुसि ओनसोल बाखि रायजो राजाखौबो रोजा रोजा साबायखर बावहरदों। आरो आं मिजिंथिदों 4 तारिखनिफ्राय जानो गोनां मोनाबिलिनिफ्राय स्टार्ट जानो गोनां खेलखौ सानफ्रामबो जाहाथे लोब फैनानै जोंनि ओनसोलनि आरो गुबुन ओनसोलनि खाथि खालानि रायजो राजाफ्रा फैनानै जाहाथे जोंखौ हेफाजाब मदद होफैयो, आं बेखौनो गुरै खावलायबाय। थेंक इउ।